आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चैनल जोगोन बरायहरबाय दिनैनि भिडिअखौ बानायनायनि कारना जाहैबाय आं नोंसोरजों मोननैसो इम्पोर्टेन्ट खोथाखौ रायज्लायगोन खानायनि सोमोन्दै आरोना सिगाङावहाय आङो मिथियामोन नालाय ओमफ्राय दा मिथिबाय मिथियै टाइमावहाय आं बिराद प्रब्लेमजों फेस खालामनो गोनां जादों बेनिखायनो नोंसोराबो माबा मोनसे मुलाम्फा जागोन नामा साननानै आं भिडिअखौ बानायदों दिनैहाय नोंसोरनो खिन्थानो होननानै तो जोङो मा जायो गामियाव थानाय हिन्जावफोरा आइजोफोरा जोङो खानायखौ बिराद हेल्दी लाखिनो लुबैयो बिराद साखोन सिखोनै लाखिनो लुबैयो सोर नागिरा खानाया हिन्जावफोरा बांसिन हिन्जावफोरा बयबो खानायखौ मोजां जाजानो लुबैयो खारन खानायानो नोंनि समायनाथिखौ बांहोयो नालाय तो बेनिखायनो खानायखौ बयबो आइजोफोरानो जोथोनै लाखिनो लुबैयो खिन्थु जों गामिनि आइजोफोरा मा खालामनो नागिरो बहुत मिस्टेक खालामनो नागिरो जोङो जेनेबा दखानाव मोननाय हाथायाव मोननाय इजिली जायखौ जोङो मोनो जोङो बेखौनो बे शेम्पुखौ इउज खालामगोन जोङो बे कन्डिशनारखौ इउज खालामगोन खारन जोंनाव दासान्दि बेनो सोलिगासिनो दं नालाय पेकेट शेम्पू तो आंबो इउज खालामोमोन सिगाङो तो बे पेकेट शेम्पुखौ इउज खालामबा मा जानो नागिरो जोंनियाव खानाया आनहेल्दी जालांनो नागिरो खानाया नोंना साइड इफेक्ट जानानै बेहाय थानाय केमिकेला नोंनि खानायखौ गाज्रि खालामनानै नोंनि खानायखौ गाज्रि मोनामहोगोन फारसेथिंजाय खानायखौ नोंनिखौ गहोगोन बिराद डेमेज खालामगोन ओमफ्राय खावफि जाहोगोन नोंनियावथ' गोबां रोखोमनि प्रब्लेम जाहोगोन नोंनि खानायाव खारन बेयो सार्टिफाइड गोनां नङा पेकेटनि शेम्पुआ थ' ओमफ्राय जोङो दङ बिदि शेम्पू बहुत दामि दामि जायखौ जोङो गामिनि मानसिफोरा एफर्ड खालामनो हाया थ' बेफोरबायदि जानानै फैयो आरो ओमफ्राय जोङो बयबो मिथिखायो जे खानाया जोंनि थाखाय जोंनि समायनाथिखौ माबायदि बांहोयो हिन्जावफोरनिखौ थ' आंनानो सिगां मा जायोमोन मिथिगौना ओरैबायदि गयोमोन खानाया ओरैबायदि गयोमोन ओमफ्राय उनावहाय खावफि जाजोब्बायमोन खानायखौ आङो हनो बाग्रा जाबायमोन हबानो एकदमबारे खानजुं बुंजासे खानाय गयोमोन खानायखौ नुनानै बोरैबा मोनग्रा जाबायमोन आं खानायखौनो सुनोबो बाग्रा जाबायमोन माबानो बाग्रा जाबायमोन आरो खानाया ओरैबायदि लेथ्रा मोनामग्रा जाबायमोन खानाया ग्रथ जाला खानाया गयै सिनसाब जाबाय डेमेज जाबाय बिराद गावग्रा जाबाय थ' बिदिनो थबस्र' जग्राबो जाबाय खानायानो लावला थ' बेफोरबायदि आरो ओमफ्राय आङो दासान्दै नोंसोरनो शेयार खालामगासिनो जे आङो मा खालामनानै आंनि खानायाव इमप्रुभमेन्ट लाबोनो हाखो नोंसोरनो खोन्थागासिनो दङ आं दासान्दै बिराद स्ट्रं मोनबाय खानायखौहाय दासान्दै आङो इउज खालामगासिनो दङ नोंसोरजों आगोलावनो खिन्थाखानाय जाय नेचारेल बुस्थु नेचारेल प्रडाक्ट जायखौ आङो आगोलावबो बहुत बुस्थु इउज खालामखादों आरो थ' नोंसोरजों बेखौ शेयार खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय नेचार शियरनि जंक शेम्पू बेयो एकदमबारे 100% नेचारेल ओमफ्राय बेखौहाय एकदम एफर्डेबल प्राइसआव मोननाय जायो बिराद खम प्राइसआवनो बेखौ मोननाय जायो ओमफ्राय बेनि पेकेजिंआ जाहैगोन नै बेफोरबायदि ओमफ्राय बेयो खानायखौ साखोन सिखोन खालामनायाव मदद खालामो खावफियारिखौबो बेयो गैया खालामो इनफेक्सन जानायनिफ्राय बेयो होबथागोन खानाय गुदिखौ मोजाङै नांगौ बायदिहाय भिटामिन होयो जाहाथे खानाया स्ट्रं आरो दाद जायो आरो हेल्दी जायो आरो सिल्क ओमफ्राय साइन खालामो ओमफ्राय स्मुथबो खालामो आरो खानायनि गाज्रि मोनामनायखौबो गैया खालामो आरो खानाय गगा होयो बेखौ इउज खालामबाय थायोबा खानाया हेल्दी जालांगोन ओमफ्राय बेयो 100% नेचारेल इनग्रेडियेन्टजों बेखौ बानायनाय जायो जेरैहाय आमला एल'भेरा निम आरिटा बायदा आरो गोबां हार्ब्सफोरजोंहाय आरो बेयो GSYS आव सार्टिफाइड मोनखानाय मोनसे नेचारेल प्रडाक्ट बेहाय जेबो केमिकेल गैया नोंसोरो नुनो मोनगोन आंनि खानाया बेसे हेल्दी जाबाय बेसे स्मुथ जाबाय बेसे सिल्की जाबाय नोंसोर नुनो ओमफ्राय खानायाथ' गला एकदमबारे गला दा खानाया नोंसोर नुनो मोनगोन दा ओमफ्राय उनाव सुखांनायनि उनावबो ओरैबायदि सफ्ट जायो नोंसोर नुगोन ओरैबायदि सफ्ट जायो खानाया आं कन्डिशनार इउज खालामलायनो गोनां जाया बिदिहाय नै खानाया दा गलाबो आंनिया ओमफ्राय राफ नंला बिदिहाय बहुत इमप्रुभ जाबाय आङो खननै खनथाम इउज खालामनायावनो ओमफ्राय जुदि नोंसोरो बेखौ डेली बेसिसाव इउज खालामोबा नोंसोरनि खानाया बहुत इमप्रुभ जागोन नोंसोरो नुनो मोनगोन नायदो खानाया गलाना आंना बिदि आरो
ओमफ्राय नोंसोरो बेखौ इउज खालामनो थाखाय जेबो गिनो नाङा खारन बे प्रडाक्टआ एकदम 100% नेचारेल सेफ ओमफ्राय बेयो सालफेट फ्रि मोनसे शेम्पू थ' नोंसोरो इउज खालामनोब्ला डिसक्रिपशनाव आङो बिनि लिंकखौ होनानै होदो ओमफ्राय कमेन्ट्सआवबो बिनि लिंकखौ होनानै होदो थांनानै अर्डार खालामना लाहैबानो जाबाय बेनिफ्राय आं बायदि हेल्दी हेयारनि बिगोमा जाबानो जाबाय बाय बाय